हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों फैबाय थानाय जि बिटिसिनि बिसायख'थि 2025 मायथाइनि जि जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया हारसिङैनो गेलेगोन होननानै चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोरमायनानै होबाय रायजोफोर। बेनो लास्ट फाइनाल बिजेपिया हारसिं गेलेगोन होननानै चिफ मिनिस्टारा दिनै बुंबाय। नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला आसामनि चिफ मिनिस्टारा बुङो अब्ला प्रमद बर'आ गोबां टेनसन जादों जाहैबाय रायजो राजाफोर। माने फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि जानो गोनां बिटिसि बिसायख'थि बेवहाय इउपिपिएल हान्जाया हारसिङै गेलेनो हानायनि खुनु गोहो गैया, जायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा टेनसन जानो गोनां जादों। थांनाय समावबो रायजोफोर इउपिपिएलआ मारैहाय सरकार दाया बेखौ जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो मोनथिखागौ। उइदाउट बिजेपि बिथांमोना सिगांनि समावबो सरकार दानो हायामोन, बे एकदम क्लियर। नै दाबो इउपिपिएलआ उइदाउट बिजेपि जुदि बिसायख'थियाव जुदि बाहागो लायोबा थैलाय उजिलाय इउपिपिएल हान्जाया देरहाया सासेबो आरो सरकार दानो हाया, बेथ' गोजाननि खोथा बाव लिभिट रायजो राजाफोर। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ टेनसन जानो गोनां जादों। 5 बोसोराव प्रमद बर'आ बयनोबो समान मोनथाय, समान अधिकार, जाख्ल'नाय गैयाजासे सरकार सालायगोन, गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरनो बेफार फालांगि खालामनानै जानायनि गोबां सुबिदा होगोन होननानै बुंदोंमोन, गोबां अपरचुनिटिस मोनगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन, समायखिरा लादोंमोन। दिनै 5 बोसोर जाबाय, सोर साबेसेया साख्रि मोनखो? सोर साबेसेया कन्ट्रेक्ट मावनानै बिसिबां कौटि कौटि थाखा खामायखो? सोर साबेसेया साख्रि मोनखो? उइथिन 5 इयार्स बे 5 बोसोराव प्रमद बर'आ मा मावखो? दानिया प्रमद बर'आ जिर'क्स खालामनानै रायजो राजाफोरनो खिन्थानानै होदो। हाग्रामा महिलारि बिथांखौ उइथिन 17 इयार्सआव प्रमद बर'आ जेबो मावाखै होननानै बिथाङा गोबां क्रिटिसाइज खालामबोदों। दिनै फैयै फैयै फैनानै 5 बोसोरा कमप्लिट जाबाय रायजोफोर। प्रमद बर'नाव सोंदो बिटिआर एकर्डनि बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो? 5 बोसोर जालाबाय अब्लाबो फाउन्डार अफ इन्डि बिरन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै। दिस इज भेरि आनफर्चुनेट, दुखुनांथाव। फिस एकर्ड खालामलायनानैबो जुदि गवाब्ला बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन इउपिपिएलनि दैदेनगिरि नेताफ्रा। फाउन्डार अफ इन्डि बिरन्जन दैमारिया कनभिक्टेडखा, बिथाङा लासैनो थाबैनो गगोन, स्ट्रंलि इनिसिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ होननानै बुंबोबाय थादोंमोन। आरो नै दाखालिनि जानानै थांनाय जि एमपि इलेक्सन, बे एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ जामिनाव बख'गोन। नै नाथाय प्रमद बर'आ जेबो इनिसिएटिभ लायाखै, जेबो अफ'सबो खालामाखै। अब्ला रायजोफोर साननानै नायदो, इउपिपिएल आरो प्रमद बर'नि खोथाखौ फोथायनांगौब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा दंस' जागोन। आरो इउपिपिएलआ सरकार दानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलाव गोबां जौगानांगौमोन, जौगायाखै। जेरैबायदि गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन, जौगायाखै, बेबायदि मोनसेबो जायाखै। जेरैबायदि बिटिसिआव पावार फांसन दं, बिटिआरआव गैया। दासिमबो बे मोनथामल' आखरखौनो इउपिपिएल प्रमद बर'मोन बायदि दालाल टाइपनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिसिखौ फाननानै जानानै बिटिसि गैला, डिनाउन्सिं जाबाय, रिजेक्टेड जाबाय होननानै बुंग्रा मानसि बिसोर प्रमद बर'आ। मानो दिनैसिमबो 5 बोसोरनि गेजेराव बे मोनथामल' आखरखौनो बिटिआर बेखौ मानो लिरनो हायाखै? अब्ला साननानै नायदो रायजोफोर, एकर्डआवनो लिरनाय दंखायो बिटिएडिनि जायगायाव बिटिआरल', अनलि रिनेम, देयार इज नो चेन्ज। बाव जेबो सोलायनाय गैया। ओंखायनो रायजोफ्रा बयबो कनसियास जादो। बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ आपिल खालामबाय, जि 2025 जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएलखौ बिदाय होनांगौ।
आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिखौ सापर्ट खालामनानै बिथांखौ पावाराव लाबोनांगौ आरो BTCनि जौगानायनि थाखाय जयैनो खामानि मावनांगौ रायजो राजाफोर। बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामबाय रायजोफोर। थेंक इउ।